हाय नमस्कार लोगोफोर नोंथां बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय दासिमनो मोननैसो आपडेट लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना गासैबो आपडेटनि मोनसेबो मिस जाया। बेनिखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। जेब्लानो आङो बेवहाय भिडिअ गोदान आपल'ड खालामो अब्लानो जाहाथे नोंथांमोना बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे नायनो हायो। स' लोगोफोर जोङो बे समाव भिडिअखौ गोबाव खालामाजासे जोङो बे समाव जागायदिनि। नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन। से नाम्बाराव जे पेट्रल डिजेलनि दामा बारायदों बेयो जादों दिल्लीयाव पेट्रल आरो डिजेलनि दामा बारायदों। जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे पेट्रलनि दामा थाइसे बारायदों 1.67 बेसेबां बारायदों आरो जोङो डिजेलनिखौ नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय 7.10 7 थाखा 10 फैसा बेवहाय बारायनायखौ जों नुदों। जे लकेल टेक्स भेलु एडेड टेक्सनि थाखायनो बियो बारायदों होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। जे जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे सिगाङाव जे पेट्रलनि दामा बेसेबां मोननो 69.59 आरो दा बियो बारायनानै बेसेबां जाहैबाय जे 71.26। बेबादि दिनै पेट्रल आरो डिजेलनि बारायनायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बेखौहाय साननो गोनां जे बे लकडाउननि समाव गोबां मानसिफोरा बेबादिनो रांखान्थि अबस्थाया हालोदा मोजां नङा। बेबादि समाव पेट्रल डिजेलनि दामा बारायोब्ला गासैबो मुवा बेसादनि बिजनेसनि गासैबो दामफ्रानो बारायनायनि चान्सेस थायो। बेनिखायनो बेखौ जोङो नोजोर होनो गोनां। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे 2 नाम्बाराव दिल्लीयाव आसामनि मानसिफोरा दासिम गासै सा 35 सुबुङा कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। जे जोंनि आसाम हादरनिफ्राय जे दिल्लीयाव दंहैयो सुबुं बिसोरनाव दिनै कर'ना भाइरास गाग्लोबदों होननानै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोन्दों। बेवहाय ट्रिटमेन्ट खालामजानो थांनाय जायफोर कर्कट बेमार एबा जायखौ जों केन्सार होननानै बुङो बिथांमोननि देहायावबो दिनै कर'ना भाइरास पजिटिभ टेस्ट मोननाय जादों आरो CRPF जवानफोरनि देहायावबो दिनै कर'ना भाइरास पजिटिभ टेस्ट मोननाय जादों। बेखौ गासै लानानै बै CRPF आरो ट्रिटमेन्ट खालामजानो थांनाय मानसिफोरखौ गासैखौ लानानै बेवहाय टटेल बेसेबां जाहैबाय जे 35 जाहैबाय। जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे दिनै आसामनिफ्राय 35 जाबाय होननानै जोङो मोनथिनो मोन्दों इनक्लुडिं 29 सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्सेस CRPF जवानखौ लानानै। जोङो बेवहाय सिगाङाव मोनथिदोंमोन जे आसामनिफ्राय सासे बे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय जाय बेक्ति CRPF जवान बियो थैबाय होननानैहाय बेनिफ्रायनो थैदोंमोन बे CRPFनि केम्पनिफ्रायनो होननानै बुंनो हायो। जोङो बेवहाय 31 नम्बर बेटेलियन इन दिल्ली रसेस टु 137 कर'ना भाइरास पजिटिभ। जे बेवहाय 31 नम्बर बेटेलियननिफ्राय गासै टटेल दासिमाव जोङो मोनथिनो मोननाय बादिब्ला गासै 137 सुबुङा दिनैहाय कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों CRPF 31 बेटेलियन आरो बेनिफ्रायनो जोंनि आसामनि बेसेबां दंमोन जे 29 आसामनिफ्राय 29 CRPF आरो सासे थैबाय आरो दिनैहाय गासै सिभिल मानसिया जाहैबाय 6 जन। दा बेबादिनो जोङो नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर बे समाव गिख्रंथाव मोनसे रादाब दुखुनि रादाब होननानै बुंनो हायो जे कर'ना भाइरासआ आरोबाव जोंनि आसामाव सासे मानसिनाव गाग्लोबबावदों। बेनो जाबाय गवालपारानिफ्राय सासेनि देहायाव कर'ना टेस्ट पजिटिभ मोनदों। Another person test COVID-19 पजिटिभ फ्रम गवालपारा। जे बेखौ जोङो हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टनिफ्राय जोङो नायोब्ला बेखौ नुनो मोन्दों जे गवालपारानिफ्राय सासे कर'ना भाइरास पजिटिभ मोनबावनाय जाबाय। जे जोङो सानदोंमोन जे कर'ना भाइरासआ जोंनि आसामाव थाबैनो जोबलांसिगोन थाबैनो हामसिगोन होननानै, नाथाय बेबादि समावबो आरो सासे नै बावैसो सिगां मोननाय जाबाय 5था द'जनि बियो आपडेट। बेखौ टुइट खालामना होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव। बेयाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन एलार्ट 1 person from Golfara has tested positive for COVID-19. Since the person is under containment zone, here is no need to fear. दा बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे कर'ना भाइरासआ जोंनि आसामावहाय आरो गोसारबावबाय आरोबाव बारायदेरबावबाय जों बेखौ नुनो मोन्दों। गवालपारा जिल्लायाव बेखौ मोन्दों।
आरो दिनै जोङो नायोब्ला जोंनि आसामाव गासै नुनो मोनबाय जे 43 जाबाय दिनै कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया आरो बेनिफ्रायनो दासिमाव एक्टिभ जानानै दङ 10 सा एक्टिभ जानानै दङ आरो डिसचार्ज जाबाय 32 आरो थैनाया जाहैबाय जे सासे बेबादि जोङो नुनो मोननाय जादों। आं खनसे बुंफिनबावनि नोंथांमोना गोसो होनानै खोनासंनानै ला दिनै गासै जोंनि आसामाव 43 जन सुबुंनियाव केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं दासिमावहाय जे 10 जन सुबुंनियाव आरो बै केसेस मोननाय 43 निफ्रायनो दिनैहाय डिसचार्ज जादों बेसेबां जे 32 आरो सासे थैबाय जोङो बेखौ मोननो हानाय जादों। लोगोफोर बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे 4 नाम्बारावहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे 3,900 कर'ना भाइरास केसेस 152 डेथ इन इन्डिया इन 24 आवर बिगेस्ट जाम जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय मा होननानै बुंदों जोंनि इन्डियायावहाय 195 बेवहाय मा मोननाय जादों 24 घन्टानि गेजेराव केसेस मोननाय जादों थैनाय जादों दे जोंनि इन्डियायावहाय जे 24 घन्टानि गेजेराव 195 जन सुबुङा थैदों ओमफ्राय केसेसआ जाहैबाय 3,900 जोङो बेखिनिखौ बेवहाय नुनो मोननाय जादों। लोगोफोर बे समाव आङो फार्स्ट नाम्बाराव नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों कर'ना स्टेटास अफ इन्डिया जोंनि इन्डियायाव नैबे भिडिअखौ बानायनाय समाव थामहिनबा दिनै 5 तारिख 5 मार्च 2020नि नैबे भिडिअखौ बानायनाय समाव जोंनि इन्डियायाव माबायदि कर'ना भाइरासनि स्टेटासा माबायदि नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन। दासिम जोंनि इन्डियायाव केसेस मोननाय जाबाय 46,711 आरो एक्टिभ दङ दासिमहालागै जे दासिम समसिमाव 31,967 आरो रिकभार जाबाय 13,161 रिकभार जाबाय आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो नायोब्ला बेयाव नुनो मोनगोन जे 1,583 सुबुङा कर'ना भाइरासजों जोंनि भारत हादराव दिनै थैबाय जोङो बेखौ नुनो मोननाय जादों। लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 6 नाम्बाराव बेवहाय आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे दुलाराय मुलुगाव बेसेबां थैखो बेनि डाटाखौ आङो बेयाव लानानै फैदों। बे समाव जोङो दिनै दुलाराय मुलुगाव नायोब्ला दिनै दासिमहालागै केसेसखौ बेवहाय नुनो मोनदों जे 36,03,452 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 21,77,020 आरो रिकभार जादों दासिमहालागै जे 11,74,318 आरो जोङो बेवहाय नोजोर होनो गोनां बाथ्राया जाबाय थैनायनि अनजिमा बेवहाय दिनै 2,52,114 सुबुङा दिनै कर'ना भाइरासजों दुलाराय मुलुगाव दिनै थैनायनि डाटाखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। लोगोफोर बेबादि डाटाखौ जोङो नुनानै बुंनो हायो जे कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव बेराम बियो रावखौबो सिनाया बियो धोनि गोरिब खाना खजा रावखौबो सिनाया जेरावनो मोनो बेयावनो बारदेरो बेनिखायनो जोङो बेनिफ्राय सांग्रां जानानै थानांगोन। बेखौ सोखानायनिबो दासिमबो थि रोखोमनि भेक्सिन मोननाय जायाखै नाथाय बेखौ होबथानायनिसो माखासे राहाफोर दं बेनिखायनो जोङो माखासे जे राहाफोर जे गाइडलाइनफोर सरकारनि बेफोर नेमखान्थिखौ जोङो फालिनांगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन अब्लासो जोङो बे कर'ना भाइरासनिफ्राय जोङो रैखाथि मोनगोन। बेनिखायनो जोङो बे कर'ना भाइरासनिफ्राय जोङो बारग'नांगौब्ला जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो बयबो न'आवनो थानांगोन न'आवनो सेफ जानांगोन। लोगोफोर stay home stay safe thank you for watching this video bye bye।